खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिटिआरआव बिसायख'थिनि बार। हाग्रामानि न' बियाबाव प्रमद बर'नि बिसायख'थि फोसावदिंनायखौ जागायबाय। प्रमद बर'आ बिटिसिनि बारग' गाहाय मावफुंगिरि हाग्रामा महिलारीनि न' बियाब देबरगाव काउन्सिल बियाबनिफ्राय बिसायख'थि फोसावदिंनायखौ जागायबाय। मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआनो बिटिसिआव बिसायख'थिनि पेरेडखौ जागायदोंमोनब्लाबो बिटिसि बिसायख'थिनि खालारखौ दासिमबो फोसावनाय जायाखै। UPPL दोलोआ बे बेलायाव आवगायगासिनो दं आरो सिगांनिफ्रायनो गिदिर मेल खुंनानै सोमोनांथाव थासारि सोमजिहोखाबाय। बे मेलावनो बाहागो लानानै बिटिसिनि बारग' गाहाय मावफुंगिरि हाग्रामा महिलारीनि न' बियाब देबरगावनि तितागुरि माजपारायाव UPPLनि मोनसे गिदिर मुलाम्फा मोनग्रा आरो समाजारि रांखान्थियारि सांग्रांथि मेल खुंनाय जायो। बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ बे मेलाव बाहागो लायो आरो हाग्रामा महिलारीखौ गांनाय उखैनायनि थाखाय सोंखारिदोंमोन आरो दाबि खालामदोंमोन दि बे खेबाव देबरगाव बियाबाव बिटिसिनि बारग' गाहाय मावफुंगिरि हाग्रामा महिलारीनि जेननाया रोखा। बे खेबाव देबरगाव बियाबाव UPPL दोलोनि बिजाथिया देरहागोन होनना दाबि खालामनानै बर'आ बुङो दि बे खेबाव बियाबाव UPPL दोलोनिफ्राय सासे आइजो बिजाथि जानो हागौ होनना। खौरां बिजोंनि सिगाङाव बर'आ बुङो दि 17 बोसोर खुंथायनि समाव हाग्रामा महिलारीया गावनि न'नि बियाबाव जेबो जौगानायनि खामानि मावाखै। गावसोरनि आंगो सुबुंजों लुजानाय मोननै एबा मोनब्रै लामाफोराबो बायबाय होनना बुंनानै बर'आ बुङो दि 17 बोसोराव हाग्रामा महिलारीया प्रधान मन्त्रि आवास योजनानि सिङाव 700 न' लुदोंमोन, नाथाय UPPLआ 4 बोसोर खावसे बोसोराव 6,000निबो बांसिन प्रधान मन्त्रि आवास योजनानि न' लुनो हादों। बेनि अनगायैबो उदांस्रिनि 75 बोसोर उनावबो सुस्रांजायै हानि जेंनाया सुस्रांजाबाय। UPPLनि जोनोमा गोजोन, गोरोबलायनाय, जौगानाय, न्याय, रैखाथि लाखिनायनि मोनसे बिथांखि आरो UPPL दोलोआ बे सोलोखौ सोलिहोबाय थानो थाखाय मोनसे थिरांथा लानाय बिथांखि होनना बिथाङा बुङो। हिंसा उदां, हाथियार गैयै आरो जौगाखां बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिजों UPPL दोलोआ दिदोम होननानै बर'आ बड'लेण्ड सिक्किम बायदि गोजोनै थागोन होनना मिजिंथिदों। बेनि गेजेरावनो बिटिआरआव गामि सोसननायनि आयदानि सायाव प्रमद बर'आ बुङो दि बेयो जारिमिनारि बिटिआर गोरोबथा बायदियै। बे मेलाव बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारी, बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म, देबरगाव ब्लक कमिटिनि आफादगिरि बिजित गौरा बसुमतारीजों लोगोसे गोबां मुंदांखा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। नैथि खौराङाव दङ बाक्सायाव 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि थाखाय कंग्रेसआ जागायबाय। बाक्सा जिल्लायाव मोनसे गोनांथार आदब खायदा मेल खुंनानै 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि थाखाय कंग्रेस TMCआ गावनि थियारिफोरखौ गोख्रोंसिन खालामगासिनो दं। बे जथुम्माया हावलिनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जादोंमोन आरो बेयो गुदि थाखोनि थियारिखौ बिजिरनाय आरो फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय पार्टीनि मावखान्थिखौ थि खालामनायाव गोसो होदोंमोन। दुलाराय आसाम तृणमूल कंग्रेसनि नेहाथारि शिशिदेव कलिता आरो सन्जीब महन्तजों लोगोसे बाक्सा जिल्ला TMCनि आफादगिरि दिपेन रामसियारिजों लोगोसे गागि दैदेनगिरिफोरा बे मेलाव बाहागो लादोंमोन। दोलोआरि जायगायारि थाखोआव आफादारि गोहोखौ नायबिजिरनो थाखाय गुबुन गुबुन बिटिसि जिल्लाफोरनि थान्दैफोरजों गुवारै सावरायदोंमोन। जथुम्मानि उनाव पार्टीनि दैदेनगिरिफोरा खौरां बिजोंजों रायज्लायदोंमोन आरो बिजाथिफोरनि सांग्राङै सायख'नायनि सुबुरुन होनायजों लोगोसे गुदि थाखोनि जथायनायनि गोनांथिखौ नोजोर होदोंमोन। बेखौ रोखा खालामनाय जादोंमोन दि बिटिसि बिसायख'थिनि थाखाय टिकेट राननाया बे गिबि जथुमनि थिरांथायाव जोबनायनि उनावसो जागोन। थामथि खौराङाव दङ मानसि मैदेरनि दाङाबाजिखौ होबथानो थाखाय चिरां गामियारिफोरा बिफां फुलि गायनाय हाबाफारि बेखेवदों। चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमायाव मानसि आरो मैदेरनि दाङाबाजिया बांबोनाय थासारिखौ नोजोर होनानै आसाम सिबियारि आरो आसाम फुटबल एस'सिएशननि नेहाथारि सांग्रां ब्रह्मनि दैदेननायाव गुदि थाखोनि रैखाथि होनो नाजानाय जादों। हाग्रा-बंग्रा दानस्रांनाय आरो हाग्रायाव आदारनि आंखालनि जाहोनाव हाग्रानि मैदेरफोरा गोबां समावनो खाथि-खालानि गामिफोराव हाबलाङो, आबादफोर, न'फोर आरो दोनथुमनाय आदारफोरखौ खहा खालामो।
गले गले अजद होसेयावबो हाग्रा बिफाना जेबो गोहोम गोनां राहा लायैनि जाहोनाव ब्रह्मआ जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिफां फुलि गायनाय हाबाफारि जागायनो दैदेनदों। बे हाबाफारिनि बाहागो महरै मैदेरफोरखौ हाग्रानि सिङाव मिथिंगायारि आदारनि फुंखाफोर होनो थाखाय गाज्रि हाग्रानि हाफोराव 600 थालिर आरो 1000 खान्थालनि बिफां गायनाय जादों। बावैसो देवसि ओनसोलाव मोनसे गिदिर सुबुं समाजारि बिफां गायनाय हाबाफारि खुंफुंनाय जादोंमोन, जेराव 200निबो बांसिन गामियारिफोरा बाहागो लादोंमोन, जाय हाग्रानि जिब-जुनारफोरजों गोजोन खौसेथिनि थाखाय गोख्रों सुबुं समाजनि मददखौ दिन्थिफुंदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ डक्टर हिरेन गहायनि न'आव सिखाव खावनाय जाथायाव 4 सुबुंखौ गुवाहाटी पुलिसआ खायो। मोनसे गेदेर जाफुंसारनायाव गुवाहाटी पुलिसआ सान्दमारि पुलिस थानानि सिङाव थानाय निजारापारनि मुंदांखा थुनलाइगिरि आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि डक्टर हिरेन गहायनि न'आव सिखाव खावनायजों लोब्बा थानाय 4 सुबुंखौ खादों। बे जाथाया गासै रायजोआवनो जिंगा सिखांदोंमोन। सीसीटीवी फुटेज आरो आरोंदायारि सुलुंनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय दायनिगिरिफोरखौ नागिरना खायो। लंकानि नौकुथि, डिमापुर रेलवे स्टेशननि खाथियाव, गुवाहाटीनि गांधी बस्ति आरो धुबुरीनि बिलासिपारायाव बागुलामारि। हमजानाय हानजाया अजद होनाय बायदियै डक्टर गहायनि न'आव हाबनानै नोगोद रां खावदोंमोन। खावनाय रांखौ बोखांनो हादों। सान्दमारि पीएस केस नं 151/2025 जों सोमोन्दो थानाय खानाय जादोंमोन। सासे मानगोनां मेलेमजिबि आरो लिरगिरि डक्टर गहाया असमिया थुनलाइ आरो सानथौआव गोबां बिहोमा होदोंमोन। पुलिसआ बेखौ नायबिजिरनो थाखाय गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं दि बे हानजाया गुबुन रोखोमसे दायफोरजों सोमोन्दो दं ना गैया। बाथि खौराङाव दङ बीटीसी बिसायख'थिनि सिगां बीपीएफआ मावखान्थियारि मेल खुंदों। जेरै जेरै बीटीसी बिसायख'थिया खाथि सौफैदों, एसेबांनो दोलोनि टिकेटनि सायाव नोजोर होनाय बिजाथिफोरा गावसोरनि हाबाफारिफोरखौ गोख्रोंसिन खालामदों। आसामनि बाक्सा जिल्लायाव बीपीएफनि जानो हाथाव बिजाथिफोरा गावसोरनि खाबुखौ बांहोनो थाखाय राजखान्थियारि बिथा खामानिखौ जागायजेनदों। बिसोरनि गेजेराव सालबारि बियाबनि सासे गोसो गुदुं अमल बरुवाया गावनि रायजो-राजानि गोसारनायखौ गोख्रोंसिन खालामदों। बरुवाया गासै बियाबनि गुबुन गुबुन जायगायारि आफादफोर आरो हानजाफोरजों नांजाबनानै मोनसे गाव जागायजेननाय हाबाफारि जागायदों। बिथाङा राजखान्थियारि बोसोन आरो बोसोननि थाखाय गुबुन गुबुन सेक्टरफोरनि गाहाय सुबुंफोरखौबो गावनि थाग्रा खुलियाव लिंहरगासिनो दं। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव अमल बरुवाया फोरमायो दि 4 सुबुङा सालबारिनिफ्राय बीपीएफनि टिकेटनि थाखाय आर'जलाइ होदोंमोन। बिथाङा आरोबाव बुंदोंमोन दि जुदि पार्टिया बिथांखौ गावनि मावख'आरि बिजाथि महरै सायख'यो अब्ला बिथाङा बियाबनि गासै जौगाथायनि थाखाय खामानि मावनो थाखाय रादाय होयो। 6थि खौराङाव दङ ट्राइबेल हा सोलायनायखौ लानानै आजसुआ सोरखारखौ सोंखारिदों। दुलाराय आसाम ट्राइबेल फरायसा आफाद आजसुआ जौगानायनि मुङाव थागिबिसाफोरनि हाफोरखौ आयेन बेरेखा आरो संबिजिरारि नङै सोलायनाय बुंनायनि थाखाय आसाम सरकार, बीटीसी आरो दिमा हासाव गावखुंथाय गौथुमखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों आजसुआ बुंदोंमोन दि बे हा राननाया बर', राभा, गार', दिमासा आरो कार्बि बायदि थागिबि हारिफोरनि मोनथाय आरो हारिमुआव खैफोद लाबोयो। हाइलाइट खालामजानाय गाहाय हा सोलायनायफोरनि मादाव दङ कक्राझारनि बासबारियाव एपिडिसिएल मावथांखिनि थाखाय अदानि ग्रुपनो 3600 बिघा। बे एखे जायगायावनो रेलवे कच फेक्टरिनि थाखाय 2400 बिघा। बासबारियाव बीएसएफ केम्पनि थाखाय 1000 बिघा। दिमा हासावनि उमरांस'आव अदानिनो 9000 बिघा। कामरुपनि बरदुवाराव मोनसे सेटेलाइट टाउनशिपनि थाखाय 1500 एकड़। आजसुआ अजद होदोंमोन दि बेफोर थि गनायथि एबा खहा सुफुंनाय गैयाजासे खालामनाय जादोंमोन, जाय 6थि फारिलाइ, आसाम हा आयेन आरो UNDRIP बायदि गेजेर हायुंआरि नेमखान्थिफोरखौ सिफायदोंमोन। आफादा आसाम स्किल मुलुगसोलोंसालिखौ फोरोंगिरि थिसननायाव थिखानाय नेमफोरखौ नेवसिनायनि दाय होदोंमोन। आजसुनि दाबिफोरा जादों होखारनायखौ गोख्रै बन्द खालाम, ट्राइबेल ओनसोलाव हानि लेन-देनखौ केन्सेल खालाम, हा आरो साख्रिनि जेंनाफोरनि सायाव न्यायारि नायबिजिरनाय, थागिबिसाफोरनि मोनथायखौ रैखा खालाम आरो गोहोम गोग्लैनाय नखरफोरनो आयेनारि हेफाजाब हो। बे खामानिफोरखौ फामुवारि खालामनायनि गोदान मुगानि महर बुंनानै आजसुआ गासैबो हारिसाफोरखौ गावसोरनि सिनायथि, हा आरो इयुननि रैखाथिनि थाखाय खौसेयै गसंनो खावलायदोंमोन। 7थि खौराङाव दङ मुम्बाइ ट्रेन दुखुनांथाव जाथाय, 5 सुबुंनि जिउ खहा, गोबां जोखोम।
मिरुआरि रेलवे लाइननि गंसे बांद्राय होंगो दोंगो लकेल ट्रेननिफ्राय गोग्लैनानै बाङाइसिनाव साबा सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। बे जाथाया फुंनि 9:50 रिंगासोआव जादोंमोन जेब्ला कासारा CSMT फास्ट लकेल ट्रेनआ दावबायारिफोरजों बुंफबनायमोन। माखासे दावबायारिफोरा फुटबर्डआव गसंना दंमोन आरो ट्रेनआ खेंख्रा जानायलाय गोग्लैदोंमोन। जोखोम जानायफोरखौ थाबैनो कालवा देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। रेलवे मावख'गिरिफोरा बांद्राय होंगो दोंगो आरो खैफोद गैयै दावबायनाय हुदाफोरखौ दायनिगिरि खालामदोंमोन। रेलवे बर्डआ दा इयुनाव बेबादि जाब्रबथायफोरखौ होबथानो थाखाय मुम्बाइआव गासैबो लकेल ट्रेनफोरनि थाखाय गोदान नेमखान्थि फोसावबाय। 8थि खौरांआव दङ आसाम बिधान सभायाव गुबुन गुबुन हादोरारिफोरखौ होखारहरनायखौ लानानै CM शर्मा आरो अखिल गगैनि गेजेराव दाङाबाजि। आसाम आयेन आफादाव मोनसे दुंहाव दान्थे-बिदान्थे जादों मानोना आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया रायजोनिफ्राय सा 303 फोसावजानाय गुबुन हादोरारि सुबुंफोरखौ होखारनायखौ रैखा खालामदोंमोन। बेरेखा हान्जानि सोंखारिनायखौ मोगा-मोगि जानानै गिबि मन्थ्रि शर्माया बुंदोंमोन, आं गिबियाव असमिया उनाव गाहाय मन्थ्रि, बिथाङा अरायबो असमिया सुबुंफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावगोन। बे बिबुंथिया बेरेखा दोलोनि MLA अखिल गगैनि गोब्राब फिनजाथाय सोमजिहोदोंमोन, जाय शर्माखौ आयेन बेरेखायै खामानि मावनाय आरो फरेनार ट्रिब्युनेलखौ नेवसिनायनि दाय होदोंमोन। नोंथाङा सासेल' गिबि मन्थ्रि जाय आयेन बायदियै गुबुन हादोरनि सुबुंफोरखौ होखारहरनायाव फेलें जादों। नोंथाङा मोनसे गिदिर लाथिख', गगैआ बुंदोंमोन। शर्माया गोख्रोङै फिननाय होदोंमोन आरो बुंदोंमोन दि लानाय गासैबो खामानिफोरा गोजौसिन बिजिरसालिनि बिथोननि सायाव बिथा खालामनायमोन आरो खोथा होदोंमोन दि होखारहरनाय हाबाफारिया आयेन बायदियै सोलिबाय थागोन। बे बाथ्रा दान्थेलायनाया आयेन आफादाव गुलाय-गुजाय सोमजिहोदोंमोन जेराव मोन्नैबो हानजाया बार्बनि फालांगि खालामदोंमोन। आयेन बेरेखा हाबफैनाय आयदाया दासिमबो आसामनि राजखान्थियाव मोनसे गाहाय जिंगा सिनांगौ जानानै दं। 9थि खौरांआव दङ बेरामिखौ हगारनाय समाव नंखाय रां जमा खालामनायनि थाखाय गुवाहाटीआव सानै हमजादों। सासे बेरामिनि हगारनाय समाव कसम' मेडिकेलाव नंखाय रां जमा खालामनायनि दायाव सानै सुबुंखौ 9 जुन खालि गुवाहाटीआव खानाय जादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला दायनिगिरि 45 बोसोर बैसोनि ब्रेबिलजा सांमा, सा गार' हिल्सनि आरो रंजुलीनि 46 बोसोर बैसोनि ब्रिस्टियन ममिना 1.5 लाख रांनि नंखाय रां बिलाइ गथायदोंमोन। दिसपुर पुलिस थानानि मोनसे हानजाया गोख्रै नायबिजिरनायनि उनाव हमनो हायो। आयेनारि हाबाफारिया जागायजेनबाय। मोनसे गुबुन जाथायाव सम्पति खावनायनि जाथायाव आरोबाव 3 सुबुं सन राजबंशी, परागज्योति कलिता आरो भृगु दासखौ खानाय जादोंमोन। पुलिसआ लिचु बागानाव दासनि गलानिफ्राय खावनाय माइरं बेग आरो गंथाम LPG सिलिन्डार बोखांनो हायो। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 10थि खौरांआव दङ BTC मिरु साइक' बर्डआ ग्रेड 3 आनजादनि बिजाथिफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय फोसावदों। मिरु साइक' बर्ड BTCआ 15 जुन 2025 आव जानो गोनां ग्रेड 3 ग्रेजुवेट थाखोनि लिरनाय आनजादनि थाखाय नुजाथिनाय साफ्रोम बिनायसाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसाव बिलाइ फोसावदों। बिनायसाफोरखौ बिथोनफोरखौ मानिनो गोख्रोङै बोसोन होनाय जायो। गिबियाव दङ गोबां एडमिट कार्ड डाउनल'ड जाबायब्लाबो मोनसेल' आनजाद मिरुआव नुजाथि। आधार कार्ड, पेन कार्ड आरो भटार ID बायदि गुबै सिनायथि फोरमान लाफा। जायखिजाया रोखोमनि गाज्रि आखु एबा प्रक्सि बिनायसाया गोख्रैनो उदां नङि खालामजागोन। बिनायसाफोरखौ आबुं फोरमायथिनि थाखाय मावख'आरि फोसावथायनि गेजेरजों थांनो आरो नेमफोरखौ गोख्रोङै फालिनायखौ रोखा खालामनो खावलायनाय जायो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।